हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चैनल ओमफ्राय नोंसोरथ' नै नुनानै मिथिखाबाय आं मा खालामनो नागिरदों नारें जुमब्रा जानो नागिरदों ओमफ्रायहाय दा नारें जुमब्रा जानायनि सिगां आं बे नारें जुमब्राखौ लेबनानै लाग्रोसै दा ओमफ्राय नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं स्टार्ट खालामनोसै आं लेबग्रोनोसै एबार रिस्काया ओमफ्रायहाय नैबे थाइसेखौ नै आं दहायनो सिगांनो लेबखादों माने जाजागोन ना जाजायाखै मोदोम जाना जायाखै बेखौ आं नायग्रोदोंमोन आरो आं दा बेखौ लेबनानै लाग्रोसै माबारनो ओमफ्राय लोगोफोर आंथ' गोखै होनबाथाय जि गोथाव मोनो जि जायो आं गोखै होनबाथाय ओमफ्रायहाय गोखै होनबाथाय ना मोदोमबानो ओमफ्रायहाय नुबानो खदै गखायोना आंनाथ' गग्रोखायो ओमफ्राय नै दा खदैसो गग्रोखाबाय आं माला लेबखांनानै माला जानो मोनो बेखौसो सानगासिनो आङो माब्ला लेबसै आङो नै गोजा ओमफ्राय जुमब्राया नुबाय दा नै गोजा अबेबा गुफुरबो थायो ओमफ्राय नारें जुमब्रानिफ्राय ना नारें मिथामुरिखौ बांसिन गोथाव मोनो आङो नारें मिथामुरियाथ' दा जानायनि बोथोर जायाखै ओंखायनो आं बे जुमब्राखौनो जाग्रोनोसै नोंसोरबो आरो सोर गोथाव मोनो नारें जुमब्राखौ कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय गोखैखौ सोर गोथाव मोनो आरो एबारथ' नै गोजां बोथोर फैगासिनो जलफि आंथ' जलफि बिराद गोथाव मोनो जलफिखौ जि जायो आङो खदैसो गलायलायबाय आंना आरो नारेंखौथ' थाब थाब जिरनांगौ जाय माबाथाय गोबाव दोनहाबबासो गोखा जायोना माने गोखै बे नारें जुमब्रायानो हक मेथामुरियानो हक मा होनोमोनलाय बेखौ लेबुआनो हक बिदिखौ माने जिरनानै माने हानानै दोनजाया गोखा जायो ओंखायनो जै जिरबाथाय थाब थाब जानांगौ खेबसेयावनो जाखानांगौ आरो जिरनोसै बेखौ आङो साइडआव दोनथ'सै बेखौ आङो दा मोसौनो हैगोन जोंना मोसौ दंना बे नारें बिगुरखौ मोसौआ जायोना ओमफ्राय दा बेखौ मोसौनो हैसै आङो नै नारें जुमब्राया जोंना गोजाखौ मोजांसिन मोनो आङो गोजा कालारनिखौ गुफुराबो गोथाव जायो ओमफ्रायहाय गुफुरखौ आं बारा मोजां मोना माने कालार गैयैखाय माने जानो बायो बेखौ ओंखाय गुफुरखौ माने गोजाखौ आं गोथावसिन मोनो आरोना माने जानोबो आरो नायनायावबो मोजां नुयो ओमफ्राय आं दा बेखौ माबार जिरनानै लासै नङाबा गोखा जागोन बियो नैबेखौ जिरबावसै आङो ओमफ्रायहाय नैबे खावसेखौ बिसोरखौ आं जिरथ'नाय नंला आरोना र' आं बेखौ खोन्थागासिनो मानो जिरथ'नाय नङा बेखौ आङो मानो जिरथ'ला बेखौ दा लास्टाव नुगोन आरोना लास्टाव आं मारै जायो बेखौ देखायगोन आङो गोदो उन्दैयाव जों जेरेखम नारें जायोमोन ना बिदि ओमफ्राय नारें जाबा जों लास्टाव बेबायदि जायोमोन आरो ओमफ्राय आं दा नोंसोरनो बेखौ लास्टाव खोन्थागोन आरो नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय लास्ट नै आंना दख'नाया सिजोबलायबाय बिदै गनानै बेखौ ओरैजाय खाना लासै एसे डिस्टार्ब जाबाय बियो ओमफ्राय सुफिनबाय आङो एबार लगायनोसै नै न'नि बियो बानलु बोरदोन बिराद गोथाव मोनो आं गोसाबो ना दिनै गोमोनबो गोथांबो आं बेखौ देनोसै खुरैयावनो देगोन आङो एसे बुरजा होगोन आङो माने गोसाबासो गोथाव मोनो आङो ओंखायनो एसे गोसा होगोन आङो आरो बानलु बोरदोनाथ' बिराद गोसा मिथिखायो आरो न'नि लकेल बिराद गोसा गोथावबो जि गोथावबो मोदोमो ओंखायनो आङो एसे बुरजाखौनो होगोन आं गोसा जानो हायो नालाय एसे आं गोसाखौसो गोथाव मोनो नालाय संख्रि होनानै देनोसै आङो संख्रि आं खालि नारें लगायनायाव संख्रि आरो बानलुल' होगोन सोरबा हालदैबो होयो हालदै होनानैबो जायो आरो ओमफ्राय खिन्थु आं हालदै होनानै जानो आं बारा मोजां मोना ओंखायनो आं बानलुजों संख्रिजोंल' होगोन बेखौ देनानै लाग्रोसै एबार नायनानैबो देजायाना बियो मेगनाव माबायो मेगन बेसावबाथाय आलौगोन थैगोन आङो आलौनानै ओंख्रि संबा देबा नायनानै एखमबा देफ्राङोना बेयाव माने बेसावो मेरलाबार जाबाय जानायाथ' आङो बारा गेब्लेनाय नंला आरो आं बारा गेब्लेनायखौ बारा मोजां मोनखाया एसे माने मिस जायो ओरैनो एसेल' गेब्लेनाय बिदिखौसो आं मोजां मोनो बांद्राय गेब्लेबाथाय आं जानो बायो बाथोनबाबो जिखुनु बानलु बाथोनबाबो ना बाथोनबाबो आं बिदि एकदम मिस गेब्लेनायबाथाय जानो बायो आङो जाबाय बेनो बिदियानो जाबाय आङो बेबायदि गेब्लेबानो होसै जि गोथाव मोदोमबाय बानलु बोरदोन एबारहाय संख्रि एसे दहायथ' आं संख्रिखौ एसे होदोंना दा एसे बावसै आं संख्रिखौ आं एसे साखिनायनि संख्रि नांना नाङाखै जाबाय संख्रियाबो जाबाय ओमफ्रायहाय आखाइखौ आं माबा लगायसै आं माने आखाइजों जानाय नङा नङाबा दा आलौगोन आं सामसजोंसो जागोन आखाइया जि आलौ नालाय ओंखायनो ओमफ्राय
बिदि आखाइ आलु बा बानलु बिदि सिफ्लेबाना आखाइखौ सुनानै बेबायदि मोनामसुनांगौ थाब आलु गायोनो ओमफ्राय थाब आलु गायोनोबो नङा माने आलु गाखायो आरोना आं माने आं मेला प्रुफ मोनबाय आं बिदि बेबायदि बानलु आरि बिदि दांबाथाय बिदि सुनानै बिदि मोनामसोयो आलु गामारोबो थाब माने आलुनियाथ' आलुवो ओमफ्राय माने थाब आलु गायो आरो बिदि नारें खाजि मा खाजिबाथाय नै बेखौ मिथिगौ ना थालिर बिलाइयाव जानांगौनो बिराद गोथावसिन जायो ओंखायनो आं थालिर बिलाइबो लाबोखादों दा आं थालिर बिलाइयावनो जागोन आं बेखौ सुनानै लाग्रोनोसै बावनो लगाय खानांगौमोन दहायनो एबार जानोसै बिराद गोथाव जाबाय बिदैया नै गोसाया खिन्थु थागथि जाखाबाय जि गोदैबो नै बिदिया एबार आं बेखौ दहाय नोंसोरनो खोन्थादोंमोन आरो लास्टआव आं मारै जायो बेखौ आं देखायनो होननानै बानलुआ जौबाय नालाय बानलु आलायगानायनि जों ओरैनो बिदि हानानै जायोमोन गोदो उन्दैयाव नोंसिनिथिं जागोन ना जाया बेबायदि हानानै लोगोफोर जोंथिंस' बेबायदि जायो हानानै जों ओमफ्राय बेखौ हालौनाय आरो मोसौ सालाय होनो जों बेखौ बे गोदैया आरो नोंसिनिथिं बेबायदि हानानै जायो आरो मा नाम होनानै जायो खोन्थाबानो जाबाय जोंथिंथ' मा होनो आं खोन्थाखाबाय मोसौ सालाय होनो होननानै ओमफ्राय नै आं बेखौ जाबावसै ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'सिगोन मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानसो फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर ओमफ्रायहाय आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टाव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव आरो लोगो मोनबावसिगोन बाय बाय